बाक्सानि बांग्रिकुसि गुदि फरायसालियाव गोग्गो लोंग्रा दैनि आंखाल। गोग्गो लोंनाय दैनि आंखालाव जाम्फैनि दैखौ लोंनांगौ जादों गुदि फरायसालिनि उन्दै उन्दै फरायसुला फरायसुलिफोरा। जाय समाव हादोरनाङै गंफ्रोमबो फरायसालियाव JJM बिथांखिनि गेजेरजों फरायसाफोरनो गोग्गो लोंग्रा दै होनाय बिथांखि थासेयावबो दिनैसिम JJM बिथांखिखौ बाक्सानि बांग्रिकुसि गुदि फरायसालियाव मोननो हायाखै। आथिखालाव सोरखारा सोरखारि फरायसालिफोराव गोबां नांगौ खाबुफोरखौ खालामनानै होनायखौ नुनो मोनदों, जेरै गोग्गो लोंनाय दै, मोजां थाखो खथा, खिखरसालि, सानजौफुआव ओंखाम संग्रा इसिं बायदि बायदि। नाथाय बेनि उल्था सावगारि नुनो मोनदों बाक्सानि गंसे गुदि फरायसालियाव। फरायसालिनि उन्दै उन्दै फरायसुला फरायसुलिफोरा जाम्फैनि मैला दैखौनो जेब्लायबो लोंनानै सोलोंथाइ लानांगौ जानायखौ नुनो मोनदों। बाक्सा जिल्लानि मसलपुर सोलोंथाइ खोन्दोनि सिङाव थानाय बांग्रिकुसि गुदि फरायसालियाव गोग्गो लोंग्रा दैनि आंखाल नुजाथिदों। बे गुदि फरायसालियाव लोंग्रा दैनि खाबुखौ सोरखारा दिनैसिमबो खालामनानै होनायखौ नुनो मोनाखै। गोग्गो लोंनाय दैनि आंखाल आरो खाबु गैयैनि थाखाय थांनाय गोबां बोसोरनिफ्रायनो भुटान हाजोनिफ्राय बान्दो थेनानै आबाद फोथाराव आबाद मावनो लाबोनाय जाम्फैनि दैखौनो लोंनांगौ जायो होननानै फोरमायदों गुदि फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि ज्योतिष बर' बिथाङा। गाहाय फोरोंगिरिया फोरमायबावनाय बादिब्ला बे जाम्फैनि दैखौ लोंनायनि जाहोनाव फरायसाफोरा बायदि बेरामफोर जेरै लोमजानाय, उदै सानाय, मोदोमाव माननाय, खिनाय बेरामफोरा सरासनस्रायै जाबाय थायो होननानै फोरमायदों। बेनिखायनो बिटिआर खुंथाय आरो आसाम सोरखारनिसिम बांग्रिकुसि गुदि फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि ज्योतिष बर'आ थाबैनो फरायसाफोरनो गोग्गो लोंनाय दैनि खाबुखौ खालामना होनो खावलायदों। प्राथमिक विद्यालय बर' मिडियाम ইয়াতে বহুত সমস্যা। মই অহাটো বোধহয় প্ৰায় 2 বছৰেই হ'ব। ইয়াৰ পৰাই আমাৰ পানীৰ অসুবিধা চলি আছে। পানী এনেকুৱা অসুবিধা, মিড ডে মিল খোৱাৰ বৰ অসুবিধা হৈ আছে। বাৰিষা বতৰত ভূটান পাহাৰৰ পৰা অনা দিৰিং নদীৰ পানী দি খাল আহি থাকে, ইয়াতে এই পানীকে খুৱাবলগীয়া হয়। তাৰ ফলত বিভিন্ন ধৰণৰ বেমাৰ আজাৰ দিয়ে ল'ৰা ছোৱালী। সিহঁতে কিছু সপ্তাহৰ ভিতৰত কেতিয়াবা এসপ্তাহমান স্কুলত নাহে। এতিয়া ঘৰত যাই খবৰ ল'ব গ'লে সিহঁতে কিছুমানে জ্বৰ হোৱা বুলি কয়, কিছুমান পেটৰ অসুখ হোৱা বুলি কয়। এইচব এই পানীৰ বিশুদ্ধ পানীৰ ফলতে হৈছে। অসম চৰকাৰ আৰু বিটিআৰ চৰকাৰক ইয়াকে আহ্বান কৰিব বিচাৰিছোঁ, যাতে আমাৰ এইখন স্কুলত এখন উপযোগী পানীৰ ব্যৱস্থা কৰি দিলে সুস্বাস্থ্যৰ কাৰণে তেতিয়াহ'লে আমি আনন্দ সুখী হ'লোঁ হয়। ইয়াতে ল'ৰা ছোৱালী 75ৰ ওপৰত আছে। এইটো আমি ডোঙৰ পৰা দিৰিং নদীৰ অহাৰ পৰা পাই ডোঙৰ পৰা আনে। আমি ইয়াকে জনাব বিকৃত যিকোনো জলসিঞ্চন বিভাগৰ পৰা যিকোনো প্ৰকাৰৰ বিশুদ্ধ পানীৰ কৰি দিলে আমি সুখী হ'লোঁ হয়। 39 बोसोरनिफ्रायनो देहायारि जोथोननि बिथिङाव बुहुमनि बयजोंबो फोथायजानाय लोगोसे साबसिन आरो रावजोंबो रुजुजायै गोरोन्थि गैयै फिथाइनि रादाय होग्रा एप'ल' डायग्नोस्टिक्सआ नोंथांमोननि साखाथियाव सौफैबाय। बे एप'ल' डायग्नोस्टिक सेन्टाराव थैजों सोमोन्दो थानाय गासिबो बेराम, कभिड-19 बेराम, खि, हासुदै आरो गुबुन गुबुन बेरामनि आनजाद खालामनाय जायो। नोंथांमोनहाबो आनजाद खालामजाफैनो हागोन। थङा जाबाय क'क्राझार टाउननि मालदां बाजारनि साखाथियाव थानाय रिलायन्स पेट्रल पाम्पनि उल्थाथिं। रोखायै मिथिनो थाखाय नोंथांमोनहा 6001517103 नाम्बाराव सुलु लानो हागोन। एप'ल' डायग्नोस्टिक सेन्टार, क'क्राझार।